गोदो गोदो आबैया बेनिखायनोथ' नोंखौ गोसोथोथाबदों गियानि हिनजाव मोनोब्ला गथ' गथायखौ मोजां नलेज होनो हायो। आबौआ बिराद हेन्डसाममोनब्रा गन्थं फेथें थें नायलाय मानो गारनोलै गथ' साबा खांबाय आं फरमुला फेन्दाबो खोबाय होनबाथाय खदाल जावनायखौ नायदो आरो न' हायना मुलिसिना गयसो सोरबा सिख्लाफोरनोबो होनोसै बै लोगोफोर दसे माने आबौजों दान्दिसे रायलायनानै माने मिनिनि गोदोनि बाथ्रा सोंस्लुनानै एसे मिनिनि कमेडि बाहायनि नंगौना नङा लोगोफोर दान्दिसे नायलांदो आबौआ गोदो माबायदिमोन दायो माबायदि जाफैखो आरो आबौनि टेलेन्टआ माबायदिमोन दायो माबायदि दाबो बेनो ना गोदोबो बेनो आबौआ दायो नोंथांमोननो फोरमायसिगोन नायदो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै आरो साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक खालाम कमेन्ट खालाम मोजां जायो गाज्रि जायो जिखुनु जाया कमेन्ट खालामहरबानो जाबाय नंगौना नङा आबौदा नंगौ कमेन्ट खालामहर लोगोफोर मोनसे समाव बिराद फेमास मानसि आं नोंथांमोननो देखायगासिनो दोङो नै जोंहा आबौ थाबायनो हाला बेसेरा मा खालामनो नै बे बुस्थुखौ लानानै मा होनो थाबायो आरोना आबौआ दायो बेसेबां बैसो जाखो आबौआ 93 वाव जोंथ' जोरगोना जोरला मिथिला बेसेबांसो 30 सनाव जन्म आङो 30 सनाव जन्म दा सानबाय थाबोदो सानबोबाय थाबाला मोनबाय आरो न' जोंथ' बेबायदि थांला थैसिगोन जोङो 60 बोसोरावनो थैनो हागौ मिथिबाय जों 30 बोसोर जाबाय आरो 30 बोसोरा जेने तेने 30 बोसोर जाबाथाय रंजादो औ बिराद रंजागोन पार्टि गोनां नोंहा दाउआ बेपारा मोजाङै जादोंलेबासो बिराद बरिया नंगौ नांबाय थायो दा बुंसै बोरै फिसिगौ हादोंलै बरियालै नंगौना खेथिया बिराद मोजां बियो हादोंमोनलै नोंसोरो जोंहा रान्दा मोनो न' बेसेबां रान्दा मोनदों जों 30फोर मोनो 30,000 फारसालसेयाव फिगासेयाव फिगासेयाव होमबा 30 मोनोब्ला मास मोनसे फानो 45 दिन लाखियो ओमफ्राय 30 30 दिन मबाइला थिगा जाबाय मबाइला आददा बरिया नुदों नायलाय साफा नुदोंब्रा नायलाय बा गोदो आबैया बेनिखायनोथ' नोंखौ गोसोथोथाबदों आरो ड्रेस मोजां गानाखैसो आङो नङाबाथ' ससमाफोर गानबावबाथ' आरो आबैया बिराद मोजां आबैमोनलायनो मा बुंदों आबैखौ मोजां नुयोब्रा आंबो खिन्थु हाबायाव हुखायाव मानसि सोंनाय आरिनायाव बिराद मोजांमोन न' माथो होनायाव खाथियाव दोनना लादोलै थाथोलै होननानै ओमफ्राय ओइ सिगां सिख्ला समावलाय गोसोथोलायनानै हाबा जानाय ना माबायदि गोसोथोलायनानै आरो दस्राखौ मोनला बेबायदि बन्दबस्त जाखाबाय लाबाय नोंस्रा नोंहा माहानिमोन ओमफ्राय बिदिनो गामिनिनोमोन एकदम मोजांथारमोनलै गियाना सिख्ला समनिफ्रायनो ना बुरिनानै नङालै मा सिख्ला समनिफ्रायनो आखला मोजांखा बरिया बुरिबा बेबायदि आं गथ' साब्रै खाङो हाइस्कुलाव हेडमास्टार मावलायलायबाय सासे नंगौ दा गियानि हिनजाव मोनोब्ला गथ' गथायखौ मोजां नलेज होनो हायो बिनिखायनो जायफ्रा हिनजाव माहारि दङ सिख्लाफोर दङ एसे मा होनो पामप्लाम पिमप्लिंखौ गार मोजां गियान सोलों नंगौना नङा आब' मोजां गियान सोलों गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हागोन मोजां गियान होनांगोन नाजागासिनो ओंखायनो 30 बोसोरसिम थादों आबौ नंगौ दा नांगोनब्रा बहुद नांगौ जायोलै आबौ आजिखालि मिथिबाय बिया खुंनोबा बिया खुंनो हालै नोङो दानि जुगाव गोदो नोंसोरनि दिनाव 50,000 30,000 बिराद गिदिर हाबा खुंनो हायो नांगौमोन अमा मासेयानो थोयोमोन अमा मासेयानो बेनो गामिया गासिबो जाहोजोब्बाय आलासिबाबो आलासि खुरना लिंहरनानै दा खुंनांगौ जोंनि हमायाव जुदि हाबा गिदिर खालामनोब्ला खमानो 4 लाख खामनाङालै नंगौ खामा
गामिनिल' खुं आरो नि खुरमाखौ बांखौल' लेंहर बास बेनो राइट बरिया गुड आइडिया होदों नै आबौआ जोंहा बेनिल' आबौआ बिराद हेन्डसाममोनब्रा गन्थं फेट थें थें नायलाय ओरैबादि हेन्डसामखामोन आबैया खि गारनो हादोंमोन लालै गोदो ना खोब मोजांमोन आबैयाबो मोजांमोन मावनाय दांनाय संनाय खुरनाय मानसि माथो आखा होनाय नोंथ' आरो बे मावनाय दांनाय गियानखौ बिनि मेलेमखौ नुनानै गियानखौ नुनानै गारखाथाराखै नोंथ' मानो गारनो लिया जोङो गथ' साबा खांबाय आं गथ' साखरि जाबाय आंहा सासे साखरि जाबाय सासे कर्मिक औ मावना जाग्रा खेथियकआवबो नों नांथाबनो हायोबा ओरैबायदि इनकाम जायो ओरैबायदि फैसा दङ खेथियाव खिन्थु खेथिया नस्थ' जादों होननानै नार्भास दाजा आरो नंगौना नङा आबौ औ आबौआ दा गोदोनि मानसि होमबा बेसेबां बैसो जाखोमोननाय नों हानाय नङामोनलै आंजों मावनो हाजो खदाल मावनायाव आं एकदम बे खिथु फेन्दा बोरलागोन आलि दानगोन होमबासो बोलो मोनो फेन्दा बोरलायाबा बोलो मोना गोदोनि फर्मुला बियो लोगोफोर गोदोनि फर्मुला नाय गोदोनि फर्मुला फेन्दाबो खोबाय होमबाथाय खदाल जावनायखौ नायदो आरो होमबासो बोलो मोनो हाबाबा आइ होयो हायना मुलिसना गयसो सोरबा फिसाफोरनोबो होनोसै खारफालाबायनायनि बोनना लाजा आंनि गयनि जोंहा आबैया जोंहा बिनि आबौनि आबैया गोमानानै थांबाय दुखुथिया आबौनि सिगां थांग्रोबाय दा आबौ हारसिं दङ होमबाबो बिराद इन्जय बिथाङा ओरैबायदि गोदोनिफ्रायनो फुल इन्जय खालामो जोंफोरदों आरोना जोंफोरदों बिराद मोजांखामोन सिगांनिफ्रायनो एदावलायनाय मालायनाय जोंदों बिराद गोमोनमोन नंगौना नङा आबौ बहुद ओमफ्राय आबौआ खै बोसोरजों हाबा जानाय नोंनि नोमफायानोथ' जेबो दाय गैया जेबो रेकर्ड गैया मोजांसो दा औ बाबायाबो बिराद मोजांसो जेबो हामा होनना बुंनो हाया जोंखौ बाबाया सेंग्रा समाव माबायदिमोन जोंहा बाबाया सिखाव सेरेब माबा मुबि जुमाय लोंनाय सिखावा नङालै फार्स्टआव लोंदोंमोन दांलै ओमफ्राय गारबाय न' औ मोजांनि खोथा आबौआ खै बोसोरजों हाबा जानाय बेसेबां बोसोरसिम सेंग्रा समाव 22 जादोंमोन दां बोसोर 22 आवनो गोरलैसोमोनलै माहाय एसे गोरलैसोमोन बेयावनो हाबा जादों आरो गोदोनिया जेनेबा फरायनाय डिप्ल'माया एसे खम जायोमोन नालाय ख'ल'सो पास होमबाबो ओरैबायदि टेलेन्टआ बेलेग जायोमोन दे गोदोनि मानसिफ्रा नंगौना नङा टेलेन्टआ बेलेग जायोमोन माइना बेलेग दा आबौआ ख' पासबाबो नायनो हागोन बारि बागाना ओरैबायदि गोदो गय नुवाखै गय दंफां लाइफां ग्रोम ग्रोम बोसोराव लाख थाखा फैयो बेहा फैना फैया आबौ लाख खम फैलिया ना खांखोनि जाबायना थाइला माखासे थाइला होमबाबो देग्लाय दंसाबो माथो गया फिथाइया थायो आबौआ जेरावबो थांनो हाला बारिखौनो नेनानै थाबाय थायो नंगौना नङा आबौ बेयावनो थाबाय थायो न'आवनो थाबाय थायो थाबायनो गोनांब्ला बे नैबे बुस्थुखौ लानानै थाबायग्लाङो हमनानै जुदि हारसिं थाबायनो हाला आरोना माथो खालामबावनो गारिबो लानो हाला नै रां रुफानि खोथा थायो बापारे गारि लाथारगौमोन सालायथारगौमोन बिराद गोसोमोन बेलेग गारि दोङोब्रा अबसे थोंथाम दोङो ना साखा थोंथाम बेटारि नंगौ दा गथ' थाबायनो हायिफ्रा सालायो ओइ आथिं ससेखौ साइयानो सालायो जोंथ' जों जन्म पंग मानसि नङालै आबौ नंगौ बे बयस जानानै माबा मोनसे दुखु गोग्लैना लोसा जानायसो सिङा औ गोदो सिं साग्रा जाबाय बयस जाबाय नङा जेनेबा दासो बोराय देहा जाफैनायखाय गोदोनि जानानै थांखांनायफ्रा दायो फैफिनजोब्बाय साबाय साखेबाय गोदोबा नै गोग्लैबाय हामबाय साननै सानथामावनो हामबाय गैला जेब्ला बोराय देहा जागोन ना अब्ला फैफिनजोबो आरोना नंगौना नङा आबौ खिथु फेन्दा बोरलाना आलि दाननाय आलि खोनायनानै
जोंहा आबौआ बिराद थाफ्लि बोर लानानै ओरैबायदि आलि दानोमोननो बे माबानो बोलो मोना बोलो मोनसेयामोन मावनो वा ग्रुप ग्रुप गानना बोरै नों दैयाव हाब्र'लै औ आलिनि हाबा मावनो औ जांलाब जांथाबलाय न गोजोननाय मोनबाय आबौ नोंजों मोजां दसे सम सावरायनानै आबौआ मोजां मोनदों ना मोनाखै मोनदों मोनदों माब्लाबा दखानाव फज'ना लाबानो जाबाय आंखौ औ औ वेलकाम हेपि निउ इयार गोदान बोसोर नंगौना नङा आबौ बोसोरसे जोरबावबाय आबौआ आं बोसोरसे बोरायबावबाय नंगौना नङा आबौ 30 बोसोर जाबाय जाबाय थेंक इउ आबौ दे